गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ एबसुआ 6थि फारिलाइ ओनसोलफोराव गाज्रि सोलोंथाइ खान्थिनि थाखाय आसाम सोरखारखौ सोंखारिदों। बावैसो फोसावजानाय गुणोत्सव 2025 नि फिथाइयाव फरायसाफोरनि गाज्रि दिन्थिफुंनायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद ABSUआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। गुबैयै बिटिआर आरो हाजोआरि जिल्ला कार्बि आंलं आरो दिमा हासावआव। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ कक्राझारनि बड'फा हाउसआव मोनसे खौरां मेल बिबुंथि होनानै 6थि सिडिउल ओनसोलाव गुन गोनां सोलोंथाइ होनायाव फेलें जानायनि थाखाय आसाम सोरखार आरो बिटिसि मोन्नैखौबो दायनिगिरि खालामो। बिथाङा बुङो दि गुणोत्सव 2025 नि फिथाइया रोखायै बिटिआर जिल्लाफोर कक्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरियाव सोलोंथाइनि लोरबां थासारिखौ दिन्थियो, लोगोसे कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं, दिमा हासाव आरो हजाय। बर'आ बुंदोंमोन दि थोजासे फोरोंगिरिनि आंखाल, गाज्रि बिथायारि सानज'थाय आरो बिजाब राननायाव गोबाव जानाया गाज्रि फिथाइनि गुबै जाहोन। बिथाङा दाबि खालामदोंमोन दि रायजो आरो ओनसोलारि मोन्नैबो सोरखारा बेफोर ओनसोलफोराव सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय गोख्रों राहा लानांगौ। नैथि खौराङावनो दङ बिहाराव 18 बोसोर बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायआव सा 6 हमजादों। 2 दायनिगिरिया खारखोमानानै दं। बिहारनि मोनसे दुखुनांथाव जाथायाव सासे 18 बोसोर बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायआव सा 6 सुबुंफोरखौ खानाय जादों। बिबानगिरिफोरा गोख्रोङै 2 उफ्रा सन्देह गोनां सुबुंफोरखौ नागिरगासिनो दं, जाय आथिखालाव हमजानायनिफ्राय बारग'गासिनो दं। बे जाथाया गुवारै सोंखारिदों आरो ओनसोलाव आइजोफोरनि रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों। जायगानि आयेन बाहायग्रा एजेन्सिफोरा रायजो राजाखौ मोजाङै नायबिजिरनो खोथा होदों आरो गासैबो दायनिगिरिफोरखौ साजा होनो थाखाय रादाय होदों। सुबुं समाजनि दैदेनगिरिफोर आरो मावफारियाफोरा गोख्रोङै आयेनारि राहा लानो खावलायगासिनो आरो इयुनाव आइजोफोरनि रैखाथि आरो बेबादि मुगैथाव दायफोरखौ होबथानो थाखाय बांसिन राहा लानायनि गोनांथिनि सायाव बोलो होदों। थामथि खौराङावनो दङ मानकासाराव गिदिर ड्राग्स बस्ता, 12,000 याबा टेब्लेट जब्द, 2खौ हमदों। आसामनि खोला सालमारा मानकासार जिल्लानि मानकासार पुलिसआ ड्राग्सनि बेरेखायै गावसोरनि दावहायाव गिदिर जाफुंसारनाय जानो हादोंमोन। सनिबाराव मोनसे जर'खा अपारेसनाव पुलिसआ 12,000 निबो बांसिन याबा टेब्लेट जब्द खालामो आरो 2 ड्राग्स फालांगिरिखौ खायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै इन्सपेक्टर दीपक बरगयारीनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया 2 नं पुबेरगाव सान्तिपुर गामियाव आमिरुल इस्लाम 55 बोसोरनि न'आव सिग्रोमदोंमोन। पुलिसआ भारतआव फ्राय 60 लाख रां आरो गेजेर हायुंआरि हाथायाव 2.4 कौटि रांनि 12,000 याबा टेब्लेट बोखांनो हादोंमोन। 28,500 रांनि नोगोद रां आरो मोनसे रियेलमि स्मार्टफनबो जब्द खालामनाय जादोंमोन। सोंनाय फिननायनि समाव आमिरुल इस्लामआ फोरमायदोंमोन दि रादांगा पार्ट 2 नि आशराफ आली 31 बोसोरआ बिथांनो ड्राग्स जागायदोंमोन। उनाव पुलिसआ कुशनिमारानिफ्राय आशराफ आलीखौबो खादोंमोन। सानैबो दायनिगिरिफोरा दा पुलिसनि आवथायाव दं। मानकासार पिएस जिडिआइ नम्बर 09 अक्ट 05/04/2025 नि सिङाव आयेनारि राहा लानाय जादों। अपारेसनखौ उफ्रा पुलिस सामलायगिरिया नायदिंदोंमोन। ब्रैथि खौराङावनो दङ धेमाजि बिजिरसालिया मोनथाम पक्सक' केसफोराव जारिमिनारि रायफोर होदों। धेमाजि जिल्ला आरो सत्र बिजिरसालिया बृहस्पतिबाराव पक्सक' आयेननि सिङाव मोनथाम केसफोराव गोनांथार रायफोर होदोंमोन, जाय गथ'फोरनि रैखाथिनि थाखाय गावसोरनि रादायखौ दिन्थियो। बिजिरगिरि कौशिक हाजरिकाया उन्दै गथ'साफोरनि बेरेखायै दायनि थाखाय दायनिगिरि हमजानाय 3 सुबुंखौ साजा होदोंमोन। गिबि जाथायाव जियाधलनि रामेश्वर डलेखौ 10 निफ्राय 11 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ गले गले गाग्लोबनायनि थाखाय दायनिगिरि हमनाय जादोंमोन। बिजिरसालिया बिथांखौ 30 बोसोर जोबथेसालि आरो 50,000 रां जुरिमानानि साजा होदोंमोन। रां होआब्ला बिथाङा आरोबाव 3 बोसोरनि जेलाव थाबावनांगोन। नैथि जाथायाव
सिला पटारनि आरितस मण्डलआ सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। बिथांखौ 5 बोसोर जोबथेसालि आरो 10,000 रां जुरिमाना होनांनाय जादोंमोन। जुदि जुरिमाना होआ अब्ला बिथाङा आरोबाव 6 दान जोबथेसालियाव थाबावगोन। थामथि जाथायाव पानसाली धेमाजि ललित बराखौ सासे उन्दै हिनजावसाखौ गाग्लोबनायनि दायनिगिरि हमनाय जादोंमोन। बिथांखौ 6 बोसोर जोबथेसालि आरो 10,000 रां जुरिमानानि साजा होनाय जादोंमोन आरो रां होआब्ला बिथाङा आरोबाव 6 दाननि थाखाय जेलाव थाबावनांगोन। सोरखारि बिजिरगिरि अजय पगलाया बुंदोंमोन दि गोख्रों फोरमानफोरा बिजिरसालिखौ गोख्रों साजा होनायाव मदद होदोंमोन। बे थिरांथाफोरा गथ'फोरनि सायाव दायफोरनि बेरेखायै मोनसे रोखा खौरां दैथायहरो। 5 थि खौराङाव दङ भेरगाव फरायसालिमानि लुथायारि सानज'थाय जौगाथायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरआव सोलोंथाइ खान्थिखौ जौगाहोनायनि फारसे आरोबाव मोनसे आगान लानानै मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री दावबायसा बर'आ भेरगाव फरायसालिमानि लुफुंथाइ जौगाथाय मावथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे मावथांखिनि थांखिया फरायसाफोरनि मुलाम्फानि थाखाय साबसिन सुबिदाफोर होनाय आरो फरायसालिमानि बिथायारि सानज'थायखौ गोख्रों खालामनाय। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ बुङो दि बिटिआर सोरखारा सोलोंथाइ बिथांखिखौ जौगाहोनो आरो फरायसाफोरनि थाखाय गुनगोनां सोलोंथाइनि आबहावा होनो थाखाय रादाय होयो। भेरगावनि जायगानि सुबुंफोरा आरो फरायसाफोरा बे हाबाफारिखौ बरायदों आरो गोदान जौगानाय फरायसालिमायाव मोजां सोलायनाय लाबोगोन होनना मिजिंथिदों। 6 थि खौराङाव दङ क्राफ्ट मेम'रियेल देहा फाहामसालियाव बेसेन नाङै मेडिकेल स्क्रिनिं केम्प बेखेवदों। थुक्राझारनि क्राफ्ट मेम'रियेल देहा फाहामसालियाव दिनै मोनसे बेसेन नाङै मेडिकेल स्क्रिनिं केम्प बेखेवनाय जादों। मानगोनां एमएलए श्री निर्मल केयर ब्रह्म, मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री रन्जित बसुमतारीनि नुजाथिनायाव बादाखौ बेखेवो। बिटिसिनि सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना गुवाहाटी मेडिकेल कलेज, क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल, फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल आरो क्राफ्ट मेम'रियेल हस्पिटाल (बिबिसिएनि हेफाजाबाव बे बादाखौ खुंफुंदों। बे बादानि गुबै थांखिया ओनसोलारि सुबुंफोरनो बेसेन नाङै सावस्रि आनजाद नायनाय आरो रोंग'सार सावफाहामारि सुबुरुन होनाय। गुबुन गुबुन मेडिकेल फरायसालिमाफोरनि गुबुन गुबुन डक्टर आरो सावफाहामारि रोंग'साफोरा गावसोरनि सिबिथाय होनो थाखाय बादायाव बाहागो लागासिनो दं। बे हाबाफारियाव बाहागो लानानै श्री निर्मल केनियर ब्रह्मआ सावस्रि बिफाननि नाजानायखौ बाख्नायो आरो बुङो दि बेफोरबादि बादाफोरा गोबां सुबुंफोर, गुबैयै गामियारि ओनसोलनि सुबुंफोरनो मुलाम्फा होगोन। जायगानि थागिरिफोरा बे हाबाफारिखौ बरायदों आरो सावस्रि सिबिथायखौ गावसोरनि खाथियाव लाबोनायनि थाखाय साबायखर बावदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।